हामबाय जत तिप्रासारकनो खापना हामजाकमा याफारो तामनि हिमालय तिनि नॉर्थ ईस्ट वन नॉर्थ ईस्ट नि कासा मेगा मास गैदरिंग नानै थांग तंगो ओ मेगा मास गैदरिंगो मियानि सिमि उसकां सिमिनो मियानि सिमि जों हम ददम खायै तिनि सुक जरा खापां खासरां लायैनो तंलायजाक नासिंलायजाक बररक फाय तंगो जत डिस्ट्रिक्ट निनो फायलाय तंगो जत कन्स्टिट्युएन्सि निनो फायलाय तलयो चिनि आनि मानदायनि बताबो अंखलायजाक लामा अर्धेक फायलायजाक सकपायाको हाकचालनि बो फायजाक बाक्सा सकपायका तिनि नो नुकनाय जे वन नॉर्थ ईस्ट नि जे थानचानि मारि बमहाय तिनि नो नुकनाय तै क्वाक जाक बरक अमहायके नुकनाय तामनि हिमालय फियक जागनानि मुचंखा जतनो तै मोथां जागनानि मुचंखा तिनि आं सानानि मुचंगो जत तिनि जे तिप्रासारक राजनैतिक तातर जागदि द फानसि तरजागदि ओ थानचानि मारिनो जों मा तरजाकनाय ताम हिमालय तिनि बुबाग्रानि बिसिंति खलायनाय वन नॉर्थ ईस्ट नि नाय थानचा नॉर्थ ईस्ट बाय जों तिरप्रा जे तंनाय रक जत थानचां लायनानि बागिनो याक बाय याक रमबै बाक्सांनानि बागिनो जे फान बक्सिन लायनानि बागिनो तिनि थानचां मानि जराव ओ थानचां मानि जरा ओ सुजुगनो तास कमादि हि सानानि मुसुंगो जत ताखोते बकुंगो मो पान्डा जेंनानि सिगां केबें मुरगाव बाहेराव आला मो पान्डांनानि सिगां केबें मुं तो किसे मिसा तो केबें मुंखा बुबाग्रानि फटोरक किसे मिसा चिरजाखा अमहाय आगिबो तो उंगु अमहाय एंकाय ताइ कायसा हंगांकाय जों ओ आस्ताबल ग्राउन्ड नो परमिशन मानानि बेलेखे कक्तुखा तामनि हिमालय अनेक डिस्टार्ब फाय अंजाखा तामगाय मियानि सिमि प्रोग्राम अंजाक मिया 10टा से प्रोग्राम पायो अमहायके अंतखा जों ओ मार्ट न जों सनामनानि बा आरो दाया सनामना रक कक्तु लायखा तामगांकाय चिनि इयो डक TWF रक TISF रक इयो डक बुसामानि बागैनो सम्भबंखा बरक फाट फायनाय हपुं सापुं बरक जाया नोंया खालायनाय अनेक परिश्रम खालायगा बरक आरो परिश्रम खालायमान बिसिं फ्लेग कायलायै अ जागा मार्ट दंनो परिष्कार खायमानि बिसिं ति खालायै बरक 10टा जोंमिया 11टा पर्यन्त दंखा 10टा फानोसे 10टा बरक पायनानि क 10टा फान पाया 11टा फान पाया अमहाय तंखा ओंगाय चिनि चेराय रक चिनि स्टुडेन्ट रक इयो डक तंमान बागै सम्भब मार्ट दंनो परिष्कार खालायमांगा अब केबें मुं फायगा जेसे फानो केबें मुं फायदों नावातै फायदों नकबार फायदों बांकुन्दिरि फायदों बुबाग्रानि थानचानि मारिनो केबो कासै मांगला हाबांगो खाजाक आसुबि तंगैबा अबाय केबें फायनो कोन ताम अब तो नरगो सायमानो जत बरगनो सायमानो जोंखा आंचलिक दल न नेशनल पार्टी र केन केबं हायसे बुनि दफारो केन केबं जों अनेक आंचलिक दल खलायका आंचलिक दल जखन तरि फायनाय आ आंचलिक दल न सबायनानि बागै चेष्टा खायो कुबुनि बसनो बररक आं सानानि मुचंगो ए बुबाग्रानि जे आंचलिक दल त्रिपुरा मथातक तर फायमानि जरा अब सबायनानि बागै सायतक तंफानो केबो फानो ता सबाय जागदि केबो फानो ता कुप्रुदि हिनि सानानि मुचंगो हामबाय मैडम बस कांगो एडिसि संबार फायदों आ जागाव आंध्र सबुल हगै पदबुवार कालायनानि इमां जा गबायसा आंध्र सबु बुफांनो हगै मांगला तामका पदबुवार बाय आंध्र सब फेरलायो तामने कायसा सुलुक तंगो पद्म बिले जल नाय पद्म बिले जल नाय पद्म केन बासे राधार संगे देखा नाय कृष्ण केन हासे हिनै नाय कायसा सुलुक तंगो इंगाय तैकरियो बाहायका पद्म बासिनायबा आंध्र सबुलुं बुसुबाय आकुबाय ओ आंध्र सबुलुंनो हगनानि बहुत कक्तुंनाय आंध्र सबुलुंनो कुनु दिनो हगैबो मांगला आंध्र सनो तंनाय आंध्र सनो हगनानि थांकांकांकाय बुसु बेलायखे फायनाय कुनु दिनो आंध्र सनो हगै मांगला बुबाग्रा तंसाक बुबाग्रानि थानचानि मारि तंसाक कुनु दिनो फानो आंध्र सबुलुंनो हगमाया आ आंध्र सबुलुंखौ कुनु दिनो पद्म फुतिगला हामबाय।